बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआ। हेलो लोगोफोर, आङो लिरनाय दोंसे खन्थाइ आं आवरायनो आखायाव लादों। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोफोरजोंबो। थ' जुरिनोसै। बैसागु रंजालि बैसागु हाथुरां जायाखै नोंसो माब्लाबानो सिगां सिगां सफैग्रोलायबाय। आंथ' लेंहराखैबो नोंखौ, मैया दाखालिसो गाबफैदोंमोन बिफांनि दालाय दालाय दाउ खौवौआ खौवौ खौवौ होननानै। आं हाथुर जायाखै नोंखौ नेनाबो आं गैयामोन, नोंखौ एसेबां थाब फैफिनगोनखौबो आं सानाखैमोन। फागुननि बिलिरनायाव उरां फारां गोसोआ दासिमबो बेङा बेङा मोनदों। फाग्ला गोसोआ मानोबा बारदै सिख्लानि अननायजों बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ खिलिनायखौबो नायसनगाराखै। नै रंजालि बैसागु दिनैसो मिथि मोनमारबाय नोंनो जे सफैमारबाय। आं हाथुर नङा, नाथाय नों सफैनायाव जादों आं हांसो हांसो। बरायगोन नोंखौ माबोरै आंबोदि रोङा, खाम जथा सेरजा सिफुं दामनो रोङा आं मोसानोबो बागुरुम्बा दावस्रि देलाय बायदि बायदि। नै रंजालि बैसागु रोङाब्लाबो नोंखौनो गोजोन होनो अरगारामोनदा नाब्लामोननि खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों बिबारि मोनबारि दाब्ला मेब्लामोननि गेजेर गेजेर मोसानोसैल' नोंखौ बरायनो गाजा गोमजायै। थ' लोगोफोर एसेनोसै, बैसागुनि बयखौबो बरायबाय। बाय बाय।